खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बे केके लाइभ बड' रादाबावहाय बरायग्रोनाय थाबाय। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव जोङो मोननो हागोन आरो दासिमबो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। आं रादाब आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा मोननाय बायदि। मोनसे सोमोनांथाव गेदेर खौरां। सानावनो रायजो राजाफ्रा बिसार खालामनानै नगाव जिल्लानि ब्रह्मपुर गामियाव थानाय सुबुंफोरा रनजित बरदलै मुंनि सुबुंखौहाय बुयै बुयै गोथाङैनो सावथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो थैयैयावनो बेखौ फबदों होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। बियो मानसि बुथारनाय दायाव लोब्बा दङमोन होननानै रायजो राजाफ्रा बुंथिदों। बिनि थाखायनो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय रागा जोंनानै बेखौहाय बुयै बुयै सावथारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मुस्रि दैथुन बसुमतारी गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय मावबोनाय, बर' फरायसा आफादाव मावबोबाय थानाय दैथुन बसुमतारी बिथाङा गोबावथार समनिफ्रायनो 9 दानसो सिगांनिफ्रायनो बिथाङा गेदेरथार बेमारजों साग्लोबजानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थाइखाजरा दालाइसा आफादनि आफादगिरि महरै मावबोबाय थानाय समनिफ्रायनो बेमारजों साग्लोबनानै दङमोन। न'खरनि हालोदा थासारिया आरो रांखावरिनि हालोदा मोजां नङैनि जाहोनाव दासिमबो मोजाङै फाहामथाय लानो हायैनि जाहोनावहाय गोब्राबनिफ्राय गोब्राबसिम बेमारा साग्लोबगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमबो बिटिआर सरखारनिफ्रायबो अनसुंथाइ मोनफुङाखै आरो बिनि थाखायनो गासै रायजो राजाफोरा अननाय सहाय होब्ला हामगौ होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ बिहरदों। दिनै दुलाराय मुस्लिम धोरोमनि मोनसे ईद फोरबो। दिनै बे फोरबोआवहाय जोंनि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार ओनसोलावबो गोबांथार मुस्लिमफोरा गावसोरनि इस्लाम धोरोमखौ फालिनायनि गेजेरजोंहाय कुरबानी ईद खुंनाय जादों। बेवहाय बिथांमोनहा फोरमायदों सरकारनि एसअपि बायदि मानिनानै फालिनानै दिनै बिथांमोनहा गाव गावनि दायखौ निमाहा बिलायनानै गोबाज्लायनानै मोजाङैनो मोजां खुंगासिनो दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। मोनसे गिख्रंथाव खौरां। जोंनि आसामावहाय 211था गोदान कर'ना केस मोननाय जादों। बिनिखायनो आसामनि सावस्रि बिफाना बयखौबो सांग्रांथि थानो आरो साखोन सिखोनै थानो थाखाय बयखौबो खावलायदों। जेन' नोंथांमोननाव आरो रावनावबो जेन' बे कभिड-19आ साग्लोबनानै रावखौबो संहार खालामनो हायि बायदि बयखौबो साबधानै थानो थाखाय आसामनि सावस्रि बिफाना बयखौबो खावलायहरदों। सोनाब क'क्राझारनि सोलिबाय थानाय एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा दिनै सत्यरन्जन बरानि सायावहाय बिबुंथि होदों। दिनैहाय जोंनि बर' हारिखौहाय गावस्रालायनायनि सायावहाय बिथाङा बुंदों। बेबायदि बाथ्राखौ दिनै हारिनि सायावहाय गावस्रा होलायनायनि जाहोनखौ दिनैहाय सत्यरन्जन बरामोन बायदिया लाबोनो नाङा। दिनै बिथांमोना गावसिनि जे धोरोमनि एजेन्डा बायदि जे मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिखौ मावथों, नाथाय बर' हारिनि सायाव बेबायदि दा मावथों होननानै बिथाङा बुंदों। भारतनि बबेबा खनायावबो लिरनाय गैया होननानै बिथाङा बुंदों। ख्रिस्टियान धोरोम लाब्लानो एसटि नागारनाय आरो एसटिनिफ्राय बन्सित जानाय एबा गोजानाव थानो गोनां गैया। दिनै नर्थ इस्टआवहाय नागालेण्ड, मिज'राम गासै बेफोरावहाय ख्रिस्टान स्टेट महरै फोसावजानाय। मेघालयआवबो गार'फोर आरो खासियाफोरा गोबाङै ख्रिस्टान दङ। दिनै बिथांमोनहा दासिमबो एसटिनिफ्राय बन्सित जानाय गैया। मानो होनोब्ला जोंनि इण्डियाना धोरोम निरपेक्ष होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो सत्यरन्जन बरामोन बायदिया बर'फोरनि सायावहाय आरो एसटिनि सायाव बेबायदि बुंनो मोननायनि मोन्थाय गैया। मानो होनोब्ला जोंनि भारतबर्षआवनो बेबायदि मोनसेबो आयेनाव लिरनाय गैया। बिनिखायनो गोजानाव थानो थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों सत्यरन्जन बराखौ सतर्क होदों। बेजों लोगोसे दिनैनि मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।